हेल' लोगोफोर दिनै जों थाइजौ जानो नागिरदों थाइजौआ बिराद गोमोन गोमोन आरो जोंनिया गोमोन गोमोनखा हानोसै जों जा गोदै जों थाइसे थाइसे जाखांबाय आरो एम्फौबो गैया नै जि बरियाखा आथिंगालि बानलु लादो संख्रि लादो वाव नै नै जि बरियाखा नै लोगोफोर गोमो कालार गोनां आरोना थाइजौआ नै जेथिंबो जि समायना एम्फौ गैया जि गोदैखा फानबाला जा नांखागोन इयो बरिया सायावहा बारा गोमो गोमो जायादां आरो न' आरो बारा लोगोफोर होमबाना गेब्लेयाबो गेब्लेया आरोना फिथाइफोरा भाजि खालामनायावबो जानो मोजां नाङो राफोद राफोद बांद्राय मोननायावहा जाबा बारा मोजां मोना नै बेबायदि जानांगौ आरोना फिथाइया आं हाना देखायनि जि बरियाखा एम्फौबो गैखाया नै जानाबो देखायब्रा जा बरियाखा आं जानानै दे जा बिराद गोथाव एसां मोनाखै आरोना अब्लाबो बेबायदियावहा जाबा साबसिन जायो आरो थाइजौखौ खाजि जानोसै आरो जोङो लेमनानै लानोसै संख्रै बानलु होनानै जानोसै आरो नै एम्फौआनो गैया जि बरियाखा नायनानैनो जि मोजां मोनो जानायावबो जिबायदि गोथाव नै गासै फिथाइयावबो एम्फौ गैया नै लोगोफोर एम्फौखौनो मोनाखै जोङो नायलांबाय था कालाराबो जि बरिया नोंसोर नुदों नै लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ जादों जोङो थाइजौ जागोन आरो थाइजौ जानो माने इसोरबो जाफागोन आरो जों जमा जागोन दिनै ओंखाम जानो लिंहरदो उल्था हायानोलै उल्थिसो हायो इदिला खर'खौ इथिंला मा मैगं मा एवखो खैनाफोर लोगोफोर नोंसोरजों जोंनि चेनेलखौ बबेनिफ्राय नायो कमेन्टआव खोन्थाहर जोंबो मिथिनायनि आरो बबेथिंजाय थाइजौआ मोनखौ बबेथिंजाय जाखो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय जोंहानिया मोनजोब्बाय आरो जोंनाथ' जायै जायैनो गैला नै जि बरियाखा नै जों माने थाइजौ नै बे बिख्लुखौबो होदो आरोना बेखौ मा होनो नोंसिनिया लोगोफोर थाइजौ मादा नै दाबोरसेखा बानलु नै गोमोनावहा बानलु बारा होना जाया जोङो आलु गोना नै संख्रिया फवासेखा होनदो जों माने बानलुखौ सिख्रेबनासो होगोन आरो गोलैबायसो सिखाबो गोलैबाय बानलु गोमोन मोननांगौमोन रे बानलुबो गोमोन गैया आरो बे थाइजौ गोमोनावहा बांद्राय गोसा जाजाया मानो होनोबा बे बारा गोखै नंखाया नालाय गोखैबासो बानलुखौबो गोसा नांगौ जायो बे गोदैबो बानलुआ जि गोसा मोनामखादो मोनामसुग्रा गोराथार सिख्रोबना लायलायाखै दे निमुखथ' दे बारा होआलै गोदैथार जानो लुगैनानै हाखु दाखु दोनहरलायबाय नै इयो मोदोमखाबाय
जानो लुगैलायबाय आं जामारनोसै आं टेस्टि न' नै जानोसै दे जानोसै लोगो थानोसै नामा नोङो होदो जोंनोबो जानो लुगैलायबाय आं नायनानै ला खेबसे जोङो जमा आबैमोनजों जानो नागिरदों जमा हैनो माने रानना होनोसै आरो थाइजौखौ माने जोंल' जाबाय थानाय नङा आरो बेयावहा जों गासिबो जागोन नायलांबाय थादो लोगोफोर मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार एन्ड साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय नायलांबाय थादो नै दे बेनोबो हो मा दासिनो दं ख्रुबनानै नैबे आबैया मादा सिन्थायनो उख्रुबगोननो अबे मादा देलाय खोन्थाना होलाय मादि जागोन दे खोन्था स्लुप स्लुप जाब्रा दे देनजार गोथाव जाबाय हनै नै बेहा जि लासै लासै सोरखौ गोसोखांना जादोथाय बियो नायलाय हिरु गैयानो नै जानोसै लोगोफोर आंहाबो जानोसै जोंबो जानोसै टेस्टि लुगैना दे जाय जाय थाइजौ जानो मोजां मोनो लोगोफोर कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय आंनि फेभरेट खा बे थाइजौआ नोंलाय बिराद गोथाव मोनखायो आंथ' ओइ दंफांखौ मा होनो जि मोजांखा ना मा होनोमोनलाय मिस्टां मा मिस्टांहाय केमेरायाव जि मोजां नुहुरखादों फट' ने दंफांखौ ना होमब्ला दंफां माजोंना बेसे लुगैदों नांगौ नोंसोरनो आबैया मोजां जि मोजां जानो नो आबैखौ नाय आयौ सालाय देखाय हरलायलायदों आं दहाय थाइजौ गोखै थाइसे जानाय ना जोङो फाजा खालामनाया जोङो ना थाइजौखौ खाजि खालामैनि सिगांनो जोङो थाइसे थाइसे अरनानै जादो जों दिनै लामायावसो जना जादों आबैमोनबो दंमोन ना गासिबो बानला बानलुखौबो आलुनाय नङा ना साना हाथाय खैबायना आबैमोना जानानै लोगोफोर जोङो दिनै भिडिअ लाबोआ होनना सानदोंमोन ओमफ्राय थाइजौखौ नुनानै भिडिअ लाजाबाय आरो नोंथांमोनाबो नायलांबाय थादो मा दाबोरसो खामोनलै जाजोब्बाय जोङो नै आबैमोना एसे एसेल'सो जादों खोलैलायबाय मोननै मोनथाम नोंसोरनो देखायनो थाखायनो गोलायनायखौ जाबावबायसो खननानै मानोथो गारनो होमबा ना लोगोफोर एसेबां गोथाव जि खस्थ' हाननांदों जोङो बिराद गोथाव आलुदोबो
जाखांबाय हमलाय हमदोब्रा नै थाइजुमा दायो आइबाबो जाना देखावरा केमेरायाव आबो केमेरायाव जाना देखासनो इले थाइजौ बेगर जादों थाइजौ बेगर जादोंनो बुरिया थाइजौ बेगरसो होनखायो थाइजौ बेगर जादोंनो थाइजौ बेगर ना बानलुखौ सिफ्लेना लादोंमोन माने बानलुखौ जोङो आलु आना सानदोंमोन एसे माबा हो ओमफ्राय नङा आखायाबो स' आलु जोब्बाय ओमफ्राय आं एसे इदि खालामदोंमोन खावलाय खाथिथिंबो आलु जोब्बाय आरोना प्रिं प्रिं प्रिंहै बानलुआ जि गोसाखा जाखांबाय लोगोफोर लोगोफोर दिनैनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार एन्ड साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय जाहाथे जोङो बिब्दिनो मोजां भिडिअ लाबोबाय थानो हायो दिनैना माने लोगोफोरजों आबैमोनजों थाइजौ जानाय स' नायलांबाय थादो मोजां मोनदोंब्ला जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय हा बाय बाय